दाथ' बिजेपिनि केन्डिडेट दिलीप सयकानि बेरेखाय जयै बेरायदोंमोन हेलिकप्टाराव गाखोनानै डिफेन्सारमोनखौहाय मैया बुजायनाय भिडिअ सासे बारग' फोरोंगिरि इभेन प्रिन्सिपाल होननानै जों मिथियो बिथां बिन'द कुमार ब्रह्म सारा माखासे बुंदों। बिनि उनावनो थांनाय हरावहाय माखासे मानि प्रेस मोसाहारि साराबो मैया माखासे बाइट होदोंमोन। बिनि उनावनो गोबां थांनाय हराव दावराव जानायखौ नुलांबावबाय जोङो दोनस्रि संस्थायाव कख्लाबारियावबो बे सारा होदोंमोन। दा पार्ट 2 भिडिअआवहाय सारा क्लियारलि मा बुंदों आरो मानि थाखाय बे मोनसे बुजायनायसो सासे फोरोंगुरुनि नंगौ नङा नोंथांमोना सायख'नानै लाबानो जाबाय। आं भिडिअखौ नोंथांमोननो फोसावनो आखायाव लाबावबाय। गतिके नोंथांनि बे खौसेथिनि डायलगखौ लानानै नोंथाङा दिनै हाग्रामाखौ बदनाम होबाय दं। बेखौ रावबो गनायाखै, बेखौ रावबो गनायाखै। गतिके बे नोंथांनि इनाय जादों आरो नोंथांनि खौसेथिखौ सोर मानिनो? नोंथाङा दाखालि बावै दरं अदालगुरियाव जेब्ला बिसायख'थि जादोंमोन एमपिनि बिपिएफनि केन्डिडेट दुर्गादास बर'नि बेरेखाय नोंथाङा सोरजों बेरायदोंमोन? नोंथाङाथ' बिजेपिनि केन्डिडेट दिलीप सयकानि बेरेखाय जयै बेरायदोंमोन हेलिकप्टाराव गाखोनानै भट बिदोंमोन। आरो बे हाबाखौ एबसुआ जोनोम जानायनिफ्राय खुनु आफादगिरियानो बेखौ मावफेराखैमोन। नोंथाङा खिन्थु एबसुनि प्रिन्सिपलखौ फार्स्ट भायलेट खालामबाय आरो बेखौ लाना दिनै एबसुनि गेजेराव बिराद रायलायो मानो बिदि जानो मोननाय। गतिके आरो बेबायदि नोंथाङा दिनै दाखालि बावै बिजेपि दिनै जों ज' खालामनो नागिरदों। नोंथांनि बे थारुन मोखांखौ सोर फोथायनो? नोंथांनि मोखाङाथ' बुरजा जाबाय। गतिके दिनै रायजोफोरा फोथायनो थान मोनदों। नोंथांनि बे नाजानायखौ जागोनखौ होनना सानदों आरो नोंथाङा दिनै बारे बारे हाग्रामाखौ दाय होबाय थाबा बे दाया नोंथांनाव थांबाय। जेरै 17 बोसोरखौ होनबाय थायो, 17 बोसोर जेबो मावाखै, मा मावाखै रायजोफोरा गावसोरनो फिननाय होयो। 17 बोसोराव असान्ति जादोंमोन, सोर खालामदोंमोन रायजोफोरा फिननाय होयो। बै जे माबाखौ बर' सिख्ला सासेखौ जे बुथारदोंमोन, मा बर'मोन बेयो? प्रिया बर', प्रिया बसुमतारी, बेखौ सोर गावथारदोंमोन? बेखौ रायजोफोरा दिनै फिननाय होयो। अप्रिय खोनानायाव गाज्रि, एनडिपिआनो गावथारदोंमोन। बै सालबारियाव जिथु मुस्लिमफोरखौ एबेक्सन खालामनाय, बेखौ सोर खालामदोंमोन? जोंनियानोथ' खालामदोंमोन। जोंनि बर' सेंग्राफ्राथ' खालामदों बे समाव एनडिपिनि जानानै। दा गतिके बे 17 बोसोराव असान्तिखौ सोर खालामदों ओरैनो ओंखारखायो। आरो बे 17 बोसोराव एबसु आन्दलन खालामदोंमोन डिभाइड आसाम 50-50। एनडिपिआ नागाराखैमोन हाथियारखौ 20आवसो नाबाय 2020आवसो। गतिके बे गासै बाथ्राया दिनै उल्था जाबाय दङ। गतिके नोंथांनि बाथ्राबो उल्था जानो नागिरबाय दङ। आरो बेनिखायनो दिनै नोंथाङा खायसे बाथ्राफोरखौ जेरै मेरै बुंब्ला आसलथे थिग जाया। दा बेनिखायनो आं खावलायगोन जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनो, मोजां मोननायनि थाखायनो जों बेखौ मोजाङै थांना थानायखौ लुबैदों। खारन बर'फोरा नै दा जिबायदि क्रिटिकेल अबस्थायाव हाबदों बिराद गाज्रि। दाथ' नोंथाङा बुंदों जे जोङो थोंजोङै इउपिपिएलखौ मदद होबाय। मदद होनायल' नङा, नोंथांमोना माबा दासो बावसोम इलेक्सननि आगोल माबा एवारनेस प्रग्राम खुंनो नागिरदों, एजुकेसनेल माबा प्रग्राम। बेथ' नंखायथार। दाखालि बय आंनि गामि बे खाथियाव सिंलिमारि गामि कख्लाबारिनि सोनाबहा बेवहाय रायजोफोरा जेब्लानाखि थांबाय अब्ला फै नोंथांमोना, खिन्थु एवारनेसआ एजुकेसनेल जानांगोन, पलिटिक्सनि मोनसे सोदोब बाहायनो मोननाय नङा। थाङै थाङै पलिटिक्स होना लाबोबाय, रायजोफोरा गेट आउट खालामबाय, होखारबाय। मानो बिदि खालामदों? आरो हराव दिनै जायगा जायगा होसोलायनाय बुलायलायनाय जादों, न'खरावनो दावराव जादों। नोंथाङा भाबिदों जे बिपिएफ बा गुबुन हान्जाफ्रा जेसेबांखि न'खराव माथो जों देरहागोन। मानो देरहागोन? एबसुआ जोंजों दंजोबो। आरो बे एबसुआ न'खराव थाना बिमा-बिफाफोरखौ बुंगोन। दिनै बिमा-बिफाजों दावराव जादों, बिफाया बुजियो, बिफाया गोजाम मानसि। दा आंखौ सोर बुजायगोन? आंखौ जुदि आंनि फिसालाया बुंफैबा फिसालाखौ मा खालामगोन? आं बेनो बुजायनो नाजागोन, सानैजों दावराव जागोन। होमबाना बिमा-बिफाजों फिसालाजों सौग्रावलायबाय। आरो दा बे अबस्थाया जादों गामि गामि। नोंथाङा बेखौ मा सानबाय दङ? बे मोजां जागोन नामा? दा बे रोखोमै नोंथाङा जिथु खालामबाय दङ बे खिन्थु मोजां जायाखै। फरायसा आफादफोरखौ जि लामाजों दैदेनदों, आंथ' सानदों फरायसा आफादफोरनि गेजेराव दा मोनसे बिराद रिभल्ट मोनसे सोलिबाय दङ आरो बे मोनसे थुब्लाव जोंखांगोन। जोंखांबा खिन्थु फरायसा आफादखौ नोंथाङा बोरै कन्ट्रल खालामो बे नोंथांनि आखायाव थाहैगोन। बेनिखायनो खायसे बाथ्राफोरखौ जानला मानला बुङालाबानो एसेमान मोजाङै बाथ्राफोरखौ बुंबा मोजां जायो। बेनिफ्राय आं नोंथांनाव मोनसे कुइसन खालामगोन। बे 5 बोसोराव दिपेन बर'नि कुइसन, बे 5 बोसोराव इउपिपिएलआ रायजो खुंबाय, एबसुआबो थाफाबाय। सेन्ट्रेलाव जे बर' रावा जोंनिया हाग्रामाया लाबोदोंमोन 8 सिडुलाव। हाग्रामानि मोनब्रै एचिभमेन्ट, गिदिर एचिभमेन्ट, बे जाबाय बिटिसि क्रिएट, जेराव एकेबारे संबिधानखौ संशोधन खालामना लाबोदोंमोन।
बेनिफ्राय मोनसेया जाबाय जोंनि बर' रावखौ भारताव 1052ता भाषा दं बिनिनो बर' रावखौबो 80% थिसनदोंमोन बेजों 22ता जादों बर'जों लोगोसे सान्थाल डोगरी आरो उर्दु सान्थाल डोगरी बर' आरो मोनसेया उर्दुमोन नामा बे हाबफादेरदों गतिके दिनै बर'आबो बे 22तायाव मोनसे आरो मोनसेया जाबाय बे 40ता समष्टिखौ लानानै फार्स्ट डेम'क्रेसि सिस्टेमाव बड'लेण्डआव इलेक्सन खुंनाय दिनैथ' इउपिआव लांबाय थायो बिटिसिआव जेबो गैया बे इलेक्सनाव बिथांमोना दिनै बाहागो लानो समाया खारन नोंथांमोना 60ता समस्टियावसोमोन 60ता समस्टिया बोरो आरो नोंथांमोना 60ता समस्टियाव बुंदों मा 60ता समस्टि बानायगोन किन्तु हाग्रामानियाव मा दङ 40ता समस्टि बानायगोन 30ता एसटि 5 अपेन 5 जेनेरेल 5आ जागोन स्पेसियेल 5आ जेनेरेल बे मथै बर'ना 75% जायो बहाय नोंथांमोना एसटिनि बेसे लाखिखो बेसे एख' लिरनाय गैया जों बेखौ ओरैनो बुंबा जाया दानि गथ'फोरा बयबो फरायबाय आरो आं गांसे लेखा दिहुनदों नैबे लेखा बे जाबाय ए कम्बाइनेसन अफ 3 बड' एकर्ड बहाय बिएससि बिटिसि बिटिआर एकर्ड दं आं बेखौ फरायनो खावलायदों बे आं लिरनाय नङा मोनथाम एकर्डखौ आं ज' बुथुमदों अदेबानि बिटिआर बिटिसि सुक्तियाव मोनथाम बुस्थुखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बड'लेण्डआव बेयो बाहायजानाय नङा होननानै बुंनाय दङ बेखौ संशोधन खालामदोंमोन बेखौ आं थिसनना होदोंमोन गतिके नोंथाङा बै जे 8 सिडिउलाव हाबनाय राव बे रावखौ मिथिगौना मिथिया बर'आ दाबो सेन्ट्रेल स्पन्सर मोननाय नबम माबायाव मडेल कलेजाव दा बाहागो मोनाखै बेसेबां लासिंसिं बाथ्रा 8 सिडिउलाव हाबनाय बर' रावा जुदि मडेल कलेजाव बाहायजायाबा बहाय बाहायगोन अखाफोराव मा मावखो नोंथांमोना क्लियारिफिकेसन हो जोंथ' मिथियाखै मा मावदों आरो प्रम'दा बेफोरखौ मावनो नङा मानोमोन बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां दावराव जादोंमोन मोनसे समाव भाइस चेन्सेलरखौ लानानै नोंथांमोना आन्दलन खालामदोंमोन एजुकेसन डिपार्टमेन्टआव सोंदोंमोन प्रम'दानोथ' लादोंमोन मा दरखार दं एसेबां आन्दलन खालामनो बिथांथ' हायोमोन माने प्रम'दखौ आरामसे दोननानै नोंथांमोना बिदि मावबाय थादोंमोन दा गतिके आं बुङाखै आं इउपिपिएलनि बा एबसुनि बेरेखानाखै नोंथांमोननि खायसे खामानिखौ आं नोजोर होनानै दिनै बुंनो बाध्य जादों खारन जोङो सिनियर जाबाय जों बुहुत बारग'बोदों रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव जेल जादों जि समाव अमला शिबआ जेलाव दंमोन आंबो जेलाव दंमोन गावथारजादोंमोन बिसोरो बे समाव जेलाव दंमोन एबसु आन्दलनाव उपेन्द्र ब्रह्मनि जों गंगार हाजोआव हाबना थाहैनो गोनां जादोंमोन पिटिसिनि आन्दलनाव गोबां मानसिया बुख्रेब जादोंमोन जोंबो खारनो गोनां जादोंमोन गोबां सम जों दैदेनहरबाय गतिके जोंबो दिनै बिजिरनो गोनां जादों बेनिखायनो थार बाथ्राखौ दिनै जों बुंनो गोनां जादों आरो बुङाबा जानाय नंला होननानै जोङो साननानै बाथ्राफोरखौ दिनै खायसे सिनियर मानसिफोरा दिनै बुंगासिनो दं किन्तु गोबाङा बुंगौमोन बुंनो थांब्लानो ओरैबायदि लेथ्रा रावै जोंखौ दमन खालामना दोनो बुंनो नागिरनो साहस खालामनो हाया जायखिजाया आं दिनै बुंबाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि प्रिन्सिपलखौ रैखा खालामना सोलिनाया गाहाम नोंथांमोना आन्दलन खालामनानै मोनसे सरकार लाबोबाय गेजेराव थानानै सोंखारिनानै बयखौ मोजाङै सामलायनाया गाहाम नङाबा खिन्थु आरो दिनै रायजोफोरा नोंथाङा स्पष्टीकरण बिनो नागिरदों बे बिनाया जाबाय मा बै जे दरं उदालगुरियाव नोंथाङा एमपि इलेक्सनाव दिलीप शइकियान जानानै बुंदोंमोन बे दिलीप शइकियाजों नोंथाङा मदद होनायनि मा आन्दो रहस्य दंमोन जोंहा बेवहाय मा लाब दं दा फिननांगौ नाथाय जों मा लकसान नुदों दिलीप शइकिया नोंथांनि भटखौ लानानै देरहानानै दाखालि बिटिसिआव इलेक्सन केम्पेइनाव फैनानै बुंफैबाय 6 शिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड एकेडमी थानो हाया मोनसे बोखारबा 6 शिडिउलखौ बोखार हाग्रामाया लाबोनाय नाम्बार 1 मा होनदोंमोन आङो बिटिसि क्रिएसन नाम्बार 2 बड'लेण्डखौ बड' रावखौ 8 शिडिउल थिसननांबाय नाम्बार 3 40ता समष्टि दानाय नाम्बार 4 6 शिडिउल बानायनाय बेखौ हिल्सआव मोनो प्लेनाव मोनामोन हाग्रामाया नागाराखै संबिजितखौ सोदांनानै बेखौ थिसननो हादोंमोन दा बेखौ खोमोरबा 6 शिडिउल मिन्स मोनसे ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे सरकारनि बेबस्था दानायनि बेबस्था प्रटेक्शन फर ट्राइबेल बेखौ दिनै बोखारनो नागिरबाय दङ गतिके नोंथाङा मानो इलेक्सनाव बाहागो लादोंमोन स्पष्टीकरण हो जोंहा मा लाब दं मा लाब जाखो होमबा जों फोथायगोन दिनै कुइसन जादों आंनि गेजेरावल' नङा नोंथांमोननि फरायसा आफादनि गेजेरावबो कुइसन जाबाय दङ गतिके
दिनै नोंथांमोना होनबाय दं बहुद खामानि मावदों एसेबां खामानि मावबायबा 100%आनो जाबाय आं दानि हिसाब होनाय मथे 100% खामानि जाबाय नोंथाङा मानो गिदों गिनाङा इउपिपिएलआ सरकाराव फैफिनथारगोन बिदिबा केम्पेइनानो प्रयोजन गैया दा केम्पेइननि प्रयोजनानो गैया सरकारानो फैखागोन ओरैनो मानो गिदों बिदिबा थारमाने जेबो जायाखै बे क्लजफोरखौ नायबानो जों नुयो जेबोआनो जाखायाखै बहा थांगोन नोंथांमोननि बै 6.3 नि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना बड'लेण्डनि सिङाव बाहेरायाव थानाय प्रभिन्सियेलाइजेसन दोन गोबां स्कुल गोमाबाय गोबां स्कुल मार्च खालामबाय गोबां स्कुलखौ धंस खालामबाय गोबांखौ पस्टखौ एबलिश खालामबाय जोंनि गेजेराव दा साख्रिनि बिबाङा खमिबाय दा बेफोरखौ मानो खालामा आरो दिनै बेनि नामाव प्रटेक्सन मानो गैया आंथ' बुंदों गाबोन जुदि बेलेग सरकार फैयोबा बै मडेल कलेजखौ लानानै फार्स्ट एबसु आन्दलन खालामगोन सरकारखौ नारसिननानै नाय आं बुंनाय नंगौना नङा गतिके आं दिनै बारा बुंनो नागिराखै आं बिसेसकै दुलाराय बर' फरायसाफोरखौ खावलायनो लुबैदों दिनै बर' फरायसाफोराबो कुइसन खालाम प्रमदनावबो खालाम इउजिनावबो खालाम आरो बै दिपेन बर'नावबो खालाम उमुगा बोरै मानाय बायदि जाबाय थादों नङाबा खिन्थु जाहाथे खैफोदाव दं दुलाराय बर' फरायसा आफादनि सिनस्रिया जुदि बायनांगौबा बर' जातिनि सिनस्रिया अरायबो बायबाय आरो बे जातिखौ रैखा खालामनाया बहुद बोसोर जों फासयलांगोन आं बेखौ लुबैयाखै आं गोलाव बुंला सोनखारिदों सानोब्ला उपाय गैया आं खिन्थु दुलाराय बर' फरायसा आरो बर' साहित्य सभाखौ गोथारै थानायखौ लुबैयो आरो गावनि लामायाव थानानै बान बुंथायनि गेजेरजों थार लामाखौ दिन्थिनायाव खामानि मावनायखौ आं लुबैयो जोबथानायाव बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिनानै आंनि बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय खुलुमबाय